थानाय कक्लाबारि गेजेर फरायसालिनि बे गेवलां फोथाराव जोङो खुंदों। आं गिबियावनो बिथाङा जोंनि गेजेराव गैलिया। 2017 मायथाइनि 8 डिसेम्बर दिनै 1 नभेम्बर आरो बिथाङा 8 डिसेम्बराव सोरगोआरि जादों। बिथांनि सोरगोआरि आत्मानि आलो गोजोननि थाखाय आं आफा इसोरनियाव आरज गाबदों आरो आरज गाबबावदों बिथाङा थांना थानाय बर' फिसाफोरखौ गोथाङै थानाय समाव माहारिनि जेरैबायदि दिथा होलांदोंमोन, लामा दिन्थिलांदोंमोन, जोंखौ अराय बोर सारस्रि हरगोन सोरगोआव थानानै आं आफा इसोरनि खाथियाव आरज गाबबाय। दिनैनि बे गोथार हाबाफारिनि गेजेरजों फिरफिला बिरनाय बे बुब्लियाव जों बाहागो लानो हानाय मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारिनि आंगो बिसि मेडाम बिथां, दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि, रोमदान बसुमतारि, गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारिजों लोगोसे जोंनि एबसुनि गासै लोगो गाहाय नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिबानगिरि नोंथांमोन, कक्लाबारि समस्तिनि MCLA एबसुनि बारग' बिबानगिरि मन्टु बर' बिथां, साहित्य सभानि मोनसे समनि नेहाथारि मानगोनां उपेन देउरि आदा बिथां, बर' थुनलाइ आफाद सालबारि आरो नैबे कक्लाबारि प्राइमारिनि जिल्लानि मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन, बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारिजों लोगोसे जिल्लानि गासै बिबानगिरि दैदेनगिरि, कक्लाबारि दखरा आरो गुबुन गुबुन साखाथिनि जोंनि दखराफोरा बेयाव बाहागो लादों, आफादगिरि गाहाय नेहाथारि, सिबिजाथाव रायजो राजा नोंथांमोन, एबसुनि मावथि लोगो नोंथांमोन, फरायसा फरायसुलि लोगो नोंथांमोन, आं गिबियावनो साफ्रोमनिसिमबो दिनैनि बे मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारिनि 80थि जोनोम साननि गोसो गोरबोनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गाहाम हामलायनायखौ आं जासिहरबाय। आरो दिनै बिथांनि बे जोनोम साना जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथाव आरो जोंनि थाखाय देरहासारनायनि सान। बिथाङा बर' हारियाव जोनोम जानानै 1942 मायथाइनि भारत उदांस्रिनि सिगां दिनैनि बे सानाव बिथाङा जोनोम जायामोनब्ला बर' माहारियाव बिहोमा होनाय, बर' माहारिखौ दैदेननाय, बर' माहारिखौ गाइडेन्स आरो लिडारशिप होनायाव जोङो एसेबाबो मैखोमैनो जोङो आंखाल जागौमोन होननानै आंहा गोसो सिङाव जेब्लाबो फोथायनाय दङ। आरो बिथांनि बर' हारियाव जोनोम जाफैनाया, बर' हारियाव जोनोम जानानै बर' फिसा हिसाबै बर' माहारिखौ दैदेननाय आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि दिनै 55 बोसोर आगान होनाय बे 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव जोनोम मोननाय बे आफादनि गिबि आफादगिरि हिसाबै बिथाङा बिबान लानाया बर' हारिनि थाखाय बेसेबांबा गिदिर मोनसे जारिमिन आरो बे जारिमिनखौ बिथाङा सोरजिलांदों। आङो गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै। दिनै जोङो बेयाव खोब थेलेबलेबहै बे हाबाफारिखौ खुंफुंदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि मावफुं मेलाव, जोंनि केबिनेट मेलाव जोङो मोनसे बाथ्राखौ सावरायबाय थादों। फैबाय थानाय 55थि बड'लेण्ड फोथार रौतायाव जानो गोनां जि जथुम्मा, बेनि डेलिगेट हाउसआव जों गुवारै सावरायगोन। जोहोलाव सोमब्ला बसुमतारि, मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारि, जोहोलाव बालिराम बर' आरो बेबायदि जोंहा गोबां गेदेमा बिथांमोन दङ। बिथांमोननि जि जोनोम सान आरो थैनाय सान बा मुंख्लं सान जायफोरखौ जों फालियो, मिरुआ थोंजोङै जिखिनि जों फालिबोदों बेखौ बिनि मान आरो मर्यादा, बिनि गासैबो बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो बोसोरथामनि गेजेर गेजेर एसे गिदिरै मोजाङै साबसिन हामसिनै
गासै रायजो राजाखौ लिंथुमनायनि गेजेरजों गोबां सुबुंनि बाहागो लानायनि गेजेरजों माखासे गेदेमा व्यक्तिफोरखौ आलासि लिंनायनि गेजेरजों जोङो मेहेर गोनाङै खुंफुंलांनो होननानै जोङो सावरायबाय थादों आरो बोसोरफ्रोमबो जोङो एखे समानै खुंबाय थानायाव माखासे आख' फाख' जों नुहुरदों आरो बोसोरथामनि उन जों जुदि मेहेर गोनाङै खुङोब्ला बिनि जि ओंथि बिनि जि मान मर्यादा बेबो गुबुन गुबुन लेयाराव साबसिनै मजबुत जागोन होननानै जों सानो नाथाय जोङो बोसोरफ्रोमबो मोनसे जोङो जिखिनि फालिनांगौ जिखिनि जोङो फुजिनांगौ बेखिनि मर्यादाखौ मेनटेन खालामनानै जों फुजिगोन फालिगोन बेयाव माब्लाबाबो खम जानाय नङा आरो न'खरनि जि माने माखासे बिथिंफोर दङ न'खराव बा गामियाव जेरैबायदि मान बावो बा जेरैबायदि गोसोखांनाय सान फालियो बे एखे समानैनो थागोन नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा थोंजोङै जि फालिनाय बे फालिनायनि बेलायाव जों माखासे एसे सोदांनानै बेखौ साबसिन आरो मजबुतसिन खालामनो हायो नामा बे बाथ्राखौ सानदों मुगानि आगदारि बिथांखौ बिमुं होनाय जादों आरो बिनि गुबै ओंथियानो जाबाय जे बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि गिबि आफादगिरि बिथाङा बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि जादों बाथौ महासभा मोनसे समाजारि आफाद धोरोमारि आफादनिबो बिथाङा गिबि गाहाय नेहाथारि जादों आंनि मिथिनायाव आरो गोबां बिथिङाव बिथाङा माने पायनियारशिप जि रल आगदारि माने लामा दिन्थिगिरि बनजार सावनानै लामा एवस्रांनानै थाबायनाय बे माहारिया दिशा गैयै जानाय समाव माहारिया आन्दायनानै थानाय समाव माहारिनि सासे गोरों व्यक्ति हिसाबै लिडारशिपनि जि रलखौ लादोंमोन बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा मुगानि आगदारि बिथांखौ बिमुं होदों आङो गोलाव बाथ्रा बुङाबासिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आइडिय'लजि आरो प्रिन्सिपालखौ बिथा खालामनानै मानेस्वर बसुमतारिनि मावलांनाय जिफोर हाबाफारि बिथांनि जिखिनि बिहोमा बिथांनि जिखिनि कन्ट्रिबिउसन दङ आरो बे मोनसे बेसेबांबा गिदिर जि अबदान बे अबदाना जेब्लाबो माहारियाव अराय गोजोर जानानै थागोन बिथांनि बिमुङा गोजोर जानानै थागोन इयुन जोलैया बिथांखौ जेब्लाबो गोसोखांगोन मिथिगोन मिथिनो लुबैगोन फरायनो हास्थायगोन बिथांनि लिरलांनाय जायफोर लिरबिदां बिजाबफोर दङ आरो बिथांनि जिउ जारिमिनखौ बुजिनायजों बिथांनि जिउ जारिमिनखौ मिथिनायजों बड'फाखौ जेरैबायदि साफ्रोमबो मिथियो महात्मा गान्धीखौ जेरैबायदि साफ्रोमबो भारतारिफ्रा मिथियो मानेस्वर बसुमतारिनि जिउ जारिमिन बिथांनि मावलांनाय बर' माहारियाव बिथांनि बिहोमा आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आइडिय'लजि आरो प्रिन्सिपालखौ बिथा खालामनानै बिथाङा जिखिनि हाबा मावलांबाय बे जेब्लाबो अराय गोजोर जानानै थागोन आरो बेखौ जों मालाबाबो मावनो मोननाय नङा आरो बेखौ थांना थानाय बर' फिसाफ्रा बेखौ गोजोर खालामनानै लाखिनांगोन आं बेखिनि बाथ्राखौनो बुंनानै दुलाराय बर' फरायसा आफादा मावनो लानाय मोनफ्रोमबो हाबाफारिखौ जोङो जोंनि गेदेमा मानेस्वर बसुमतारि अनिकेश्वर नार्जारि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जाय बिथांमोना माहारियाव मोनसे जारिमिन आरो माइल खुन्थिया सृष्टि खालामनानै गालांबाय बिथांमोननि जिखिनि आद्रा सिमां बे आद्रा सिमांखौ जों जेब्लाबो जाफुंहोगोन आरो बेनो दिनैनि जोंनि समायखिरा आरो साफ्रोमबो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला एबसुनि मावथि फरायसा फरायसुलिफोरा बेबायदि माखासे जिखिनि बाथ्राफोर दङ मोन्थोरफोर दङ मालाबाबो बावनो मोननाय नङा आरो बेखौ बिथा खालामनानै माहारि गेरेमसा दानायनि बा हारि जौगाहोनायनि हाबाफारिफोरा मोजां हाबाफारिफोरा उननि समाव साबसिन हामसिनै जागोन आं बेखौ गोसोआव जेब्लाबो फोथायो आं बेखिनि बाथ्राखौनो बुंनानै मानेस्वर बसुमतारिनि जे जोंनि गेजेरनिफ्राय बिथाङा गोमालांबाय आरो बिथाङा बर' माहारियाव जोनोम जादोंमोन बे मोननैखौबो जोङो जेब्लाबो अरायहै गोसोखांनांगोन बेखिनि